জঙ্গী আন্দোলন কৰিব নোৱাৰে তাৰ বাবে হস্তম হৈ পৰিছে অসম আৰক্ষী নিশাটোৰ ভিতৰতে গুৱাহাটীৰ প্ৰতিখন মহাবিদ্যালয় খেলপথাৰ অথবা প্ৰতিটো পথপথত সাজি উলিয়ালে বাঁহৰ বৃহৎ বেৰিকেড আৰক্ষীৰ এনে বেৰিকেড নিৰ্মাণৰ পিছতেই অসম আৰক্ষীৰ সঞ্চালক প্ৰধান জিপি সিঙৰ বিৰুদ্ধে অধিক আক্ৰমণাত্মক হৈ পৰিছিল বিধায়ক অখিল গগৈ চেয়ারম্যানनि सिगाङाव मोनसे खोथा बुंखादों न'खौ जुदि इमिडियेट बानायबा आं बुफुनानै नोंनि सिलायाव गारहैनोसै होननानै आं बुंबावदोंमोन सांग्रां जा सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सोरबा एमएलए मन्थ्रिफ्रा सोरबा बर'नि गोहो खुंथायाव थानाय सोरबा एमसिएलआनो जाथों अबेबा खामानिखौ मावालासिनो मावदों सोरबा मन्थ्रि एमएलए जुदि समाजनि खामानिखौ मावालासिनो मावदों नंखाय राव बुङोबा बिथांमोनाबो थैजासिम जेराव थानांगोन বিজেপি প্ৰাৰ্থী তালিকা দিছো এজিপি আৰু ইউপিপিএল নিজৰ প্ৰাৰ্থী তালিকা ঘোষণা কৰিব আৰু আমি অসমত লোকসভা নিৰ্বাচনত 11খন আসন আমি পাব লাগে আৰু পাৰ্টি ডেইলি বাঢ়িয়ে থাকে অসমত যে ইমান পাৰ্টি আছে আমিও গম পোৱা নাছিলো এটলিষ্ট কংগ্ৰেছৰ আশীৰ্বাদত অসমত যে ইমান পাৰ্টি আছে আমি গম পালো সেইটো এটা নলেজ বাঢ়ি आयेना जोबोद गोख्रों जानानै फैगासिनो दं मोनफ्रोमबो आयेना रायजो राजाफ्राबो खैफोद माखासे इउटुबारफोरनि थाखायबो खैफोद सोरबा एमएलए मन्थ्रिफोरनि थाखायबो खैफोद जेरैबो खैफोद सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफ्राबो नंखाय बाथ्रा बुङोबा समाजखौ रायजो राजाफोरखौ नंखाय राव थगायोबा बिथांमोनाबो साजानि दफा दं সঁচাকৈ আঘাতপ্ৰাপ্ত হৈছে মই তেতিয়াহ'লে মই নিজেও দুখিত কিন্তু মই তেখেতক সুধিছিলোঁ যে যেতিয়া কা আন্দোলনৰ সময়ত 5জন আমাৰ অসমীয়া যুৱকক হত্যা কৰিছিলে আপোনাৰ নিৰ্দেশত আপোনাৰ চকুৰ সন্মুখত যেতিয়া হত্যা কৰিছিলে তেতিয়া আপোনাৰ অন্তৰত আঘাত লগা নাছিল নেকি তেতিয়া সেই কা আন্দোলনৰ 5জন শ্বহীদৰ পিতৃপুৰুষলৈ আপোনাৰ কোনো মনত পৰা নাছিল নেকি পিতৃপুৰুষৰ আঘাতৰ কথা ভাবি আপোনাৰ অন্তৰত কোনো ধৰণৰ আঘাত লগা নাছিল নেকি এই প্ৰশ্নটো মই জিপি সিং ডাঙৰীয়াক আজি এই প্ৰশ্নটো উত্থাপন কৰিছোঁ আপুনি ভুল বুজিছে মইতো অসমীয়াত যেটো বক্তব্য কৈছোঁ এটোতো আপোনাৰ পিতৃপুৰুষক মই গালিয়ে পৰা নাই কিন্তু যদি গালি পৰা বুলি আপুনি ভুল বুজে তেতিয়াহ'লে মই ক্ষমা খুজিবলৈ প্ৰস্তুত কিন্তু মই ক্ষমা খুজিম আপুনি ক্ষমা খুজিবনে অসমবাসীৰ মানুহক আপুনি ক্ষমা খুজিবনে সেই 5জন শ্বহীদৰ পৰিয়ালক रायजो राजाफ्रा अबेबा समाजनि गेजेराव अबेबा खामानिखौ मावालासिनो मावदों होननानै जुदि समाजनि गेजेराव बुंफ्लाङोबा बिथांमोनाबो थैजासिम जेल आंनि नामाबा अन्थाइबाराव जाजोब्बाय बे अन्थाइबारिसो खमला बसुमतारी खुबुन गयारि बायाव लुखांबाय बे फाग्ला मेम्बार दं होमबा बे दा चेयारमेना फाग्ला नामा उल्थां फाल्थांसो हिनजावाबो सोलायबाय हिनजावखौबो सोलायबावबायसो औ येस 2 बोसोर जाबाय ने हाग्रा जाजोब्बाय नै 2 बोसोर बारबायसो दां ना बुंबाय नामा आलदा आलदासो बावनो बुस्थुआनो हरजोबखाबाय माने आं बख'नो मोनाखै बे खमला होननाया बख'जोब्बाय जखानि स्टाइल लांजोब्बाय बेसेबां बरनखो दानो बेसेबां बरनखो आंलाय बोरै मिथिनो बे न'नि सिसनाबा बेसेबांमोन जेबो मिथिया दांनोनो मोनाखै एसेबो मोनासै खय बोसोर जाखो बे न'आ बोसोरनै बारबायलै बोसोरनै जाबाय औ सांग्रां जा सोरबा सोरनिबा सायाव भिडिअ लाबोग्रा सोरबा भिडिअ खालायजाग्राया सोरबा भिडिअ खालायग्राखौ कमप्लेन होयोबा जेबो प्रमाण गैयालासेनो जुदि भिडिअ खालायोबा हमजानो थांगासिनो दं जोबोद समाजनि जानानै जाहाथा भिडिअ खालायग्रा सोरबा गेदेरमाफोरनि सायाव जेबो प्रमाण गैयालासेनो जुदि भिडिअ खालायोबा जेलनि आलासि जानो थांगासिनो दं सासेयाव 10,000 रां करि होनायनि थांखि लादों आरो बेखौ जों एसेम्बलि नैबे पार्लियामेन्ट इलेक्सन उनाव होगोन आरो बेखिनि आसनिनि गेजेरजों जों अन्तत जोंनि आइजो जायफ्रा बिजनेस खालामो बिथांमोनखौ जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रों होनो गाव गावनि बिजनेस जाहाथे गोख्रों खालामनो हायो बे थांखि लानानै होनाय जागोन बेबायदिनो जों बिभिन्न आसनि लादों जाय आसनिफोरनि गेजेरजों जोंनि
आइजोफ्रानो जा बा हौवा मानसिफ्रानो जा सेंग्राफ्रानो जा बा सिख्लाफ्रानो जा जाहाथे साख्रि नागिरनानै गावनि समखौ नस्थ' खालामालासिनो बेबायदि आसनिफोरनि गेजेरजों जाहाथे गसंना थानो हायो गिबियावनो माखासे इउटुबारफोरनि थाखाय जोबोर गाज्रि खबर जायफोर एमएलए मिनिस्टार सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफोरनि सायाव कन्टेन्ट लाबोग्रा जायफोर इउटुबारफोर बिथांमोननि थाखाय जोबोद खैफोद जाय समाजनि जानानै नों आंनि जानानै रायजो राजाफोरनि जानानै जायफोर कन्टेन्ट लाबोग्रा सोरबा गेदेरमाखौ बिना डकुमेन्ट्सआव बिना माखासे कन्टेन्ट लाबोनो हानाय नंला जायफोर सोर एमएलए सोर मिनिस्टारा सोर गेदेरमाया अबे खामानिखौ गोरोन्थि मावदों हाग्रामा महिला कैंडिडेट हले तो मैं वेलकाम जनाम ठीक है वेलकाम जनाम हाग्रामा हले जो एबार जो कैंडिडेट आपनाल निश्चित थाকক 2021 কি কয় এটো 24-25 हाग्रामा महिलारे কিন্তু সিভ হ'ব দিছে এমপি তো হ'ব না কিন্তু সিভ হওয়াটো ফাইনাল কারণ এটা এটা কথা চলি আছে যে হাগ্রামাক বিভিন্ন ধৰণে প্ৰেছাৰ কৰা হৈছে তেও যাতে এজন ডেমি কেন্দ্ৰিত দিয়ে যাতে ইপিপিলে বড় ভোট টোটেল লব পাৰে গম পাইছে নাই बिना डकुमेन्ट्सआव कन्टेन्ट लाबोनो हानाय नंला गेदेरमा रायजो राजाफोरनि समाजनि जानानै नों आंनि जानानै सोरबा इउटुबारफ्रा ভিডিও লাবনা হানাই নংলা কনভয়ত থকা এই বলেৰো বাহনখন পুলিচৰ বলেৰো বাহনখনো জব্দ কৰিছে আৰক্ষী আটাইতকৈ ডাঙৰ খবৰ আজিৰ দিনটোৰ 72 ঘণ্টাৰ পিছত অসম আৰক্ষীয়ে ব্যৱস্থা হাতত লৈছে আৰু সেই বলেৰো বাহনৰ চালকৰ বিৰুদ্ধে গোচৰ ৰুজু কৰা হৈছে দিছপুৰ আৰক্ষী থানাত গোচৰ ৰুজু কৰা হৈছে এই মুহূৰ্তে ডাঙৰ খবৰ জনাইছো 198/24 নম্বৰত গোচৰ ৰুজু কৰিছে অসম আৰক্ষীয়ে কিন্তু এই সমগ্ৰ বিষয়ক লৈ বৰ্তমানলৈকে মুখ খোলা নাই মন্ত্ৰী পীযুষ হাজৰিকাই নং আৰু আং सोरखौबा जाथा सोरनिबा सायाव सोरबा साफा सानै इउटुबारफ्रा कन्टेन्ट लाबोयो जाथा भिडिअ लाबोयो सोरनिबा सायाव सोरबा नंथारै खोथाखौ भिडिअ खालायलाबायनानै फोसावो बिथांमोननि सायाव जाय भिडिअ बानायग्रा आरो जाय भिडिअ बानायजाग्रा गाव गावनि लकेल थानायाव आयेननि राहा लानानै जाय सोरबा इउटुबारानो जा सोरबा निउसनि बिथांमोनानो जा जिखुनु जाया जेबो प्रमाण गैयालासिनो जाथा भिडिअ लाबोग्रा बिथांमोननि थाखाय खैफोद জিপি সিং যেহেতু পুলিচৰ মুৰব্বী হিচাপে তেওঁ কথা কোৱা দৰকাৰ কিন্তু জিপি সিঙে পুলিচৰ মুৰব্বী ৰূপে কথা কোৱা নাই নহয় তেওঁ গুণ্ডা বাহিনীৰ মুৰব্বীৰ নিচিনাকৈ কৈছে তেওঁ মাফিয়াৰ ডনৰ নিচিনাকৈ কথা কৈ আছে নহয় জিপি সিঙে ক'ত অধিকাৰ পালে যে তোমালোকে প্ৰতিবাদ কৰিব নোৱাৰিবা আৰু প্ৰতিবাদ কৰিলে সমস্ত ব্যয় তোমালোকে বহন কৰিব লাগিব গণতান্ত্ৰিকভাৱে যদি প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰোঁ তেতিয়াহ'লে ডিজিপি নালাগে ডিজিপিৰ বাপেকৰ বাপেক আহিও আমাক কোনো পধ্যে কেতিয়াও আমাক বাৰণ কৰিব নোৱাৰে सोरबाया सोरखौबा भिडिअ खालायोबा नंथारै खोथाखौ सोरखौबा लानानै जुदि जाथा भिडिअ खालायोबा बेयो खैफोद नानि भूमिका थाबैनो कन्टेक्ट खालामदो नै बेखौ नै नोंनि थाखाय खामायखाबाय नै जाय मानसिया जाथा ओरैनो कन्टेन्ट लाबोजाग्रा जाय मानसिया जाथा सोरनिबा सायाव भिडिअ लाबोग्रा जाय मानसिया जाथा ओरैनो सोरनिबा सायाव भिडिअ बानायनाय सोरनिबा सायाव सोरबा कन्टेन्ट लाबोग्रा बिथांमोननि थाखाय खैफोद सोरबा गेदेरमाया भुल मावमारदों ना मावमाराखै सोरबा मिनिस्टारा खोथाखौ नंखाय बुंदों ना नंगौ बुंदों बेफोरनि थख' थख' जुदि प्रमाण गैयालासिनो भिडिअ बानायोबा जोबथेसालिनि आलासि बिथां हिरा सर'निया बिथाङा फैनानैबो गोरा गोरा आवाज होलांबावदों जे गसाइगाव तिलिपारायाव फैनानै फैबाय थानाय दिनाव 2024 बेसे कोटियाव आं गेलेगोन बेखौ आंखौ रावबो लाखिनो हाया बे स्पष्ट जाबाय होनदों कारण सोंलु नाम्बार सेथिया आंहा दिनै दुखु गोनां बाथ्राया बेखौनो सोंदों कारण उथ्रि गेलेनो मोनला बेनि थाखाय लाइभ बेन जाबाय होनदों दा बे जुदि बेन जादोंब्ला मानि थाखाय बे रिएक्सन होफिनगोन मानो दिनै मा रिएक्सन जाफिनगोन जे बिथाङा गेलेनो मोनगोन बे खोथाया बारे बाथ्रा बे मा ललिपप नामा बेखौ आं दिनै स्पष्ट खोथा बुंनो सानदों पाब्लिकफोरनि गेजेराव कारण ना अब्बासो जाबाय ओंखायनो फैबाय थानाय 20 कोटियाव आं बेखौनो बुंनो सानो जिहेतु इउपिपिएल बेफोरबायदि स्ट्रंलि केन्डिडेट गैया ओंखायनो
जिहेतु हिरा सरनियाखौ आं जेबो फेक्टर नाखै इबारनि खेत्रआव कारन बिथाङा आं बुङो 50,000निफ्रायबो बारा बे भट मोननो हाया एबार स्पष्ट खोथा गानो 50,000 मोनगोन थिग मोना कुनु गुरुत्व गैया दा फायदा सरकार दं हिसाबै थानाय हिसाबै खिन्थु बेयो 100% जागोन आङो निश्चित कारन बेयाव आङो गले गले मोनसेल' खोथा बुंबावदों केन्डिडेटनि सायावसो निर्भर जागोन बेयाव सोरबा प्रमद बर'आबो गावनि पिपलखौ केन्डिडेटखौ जुदि फुरा लिड खालामना होयोब्ला जानाय नङा प्रमद बर'खौ नायनानै भटखौ होआ सोरबा हाग्रामाखौ नायना बिपिएफखौ नायनानै केन्डिडेटखौ भटखौ होआ बेयाव व्यक्तिगत जाय गेलेगोन गावनि पार्टिनिफ्राय जाय टिकेट मोननानै केन्डिडेटआ स्ट्रं जागोन बे हिसाबैसो एमपि इलेक्सनाव देरहायो कारन सिम्पिटि भटआव बांसिन जायो पाब्लिकआ बै जाय पार्टि खालामो बिथांमोना जाय अरिजिनाल भटार बिसोरो केन्डिडेटखौसो नाय केन्डिडेटआ स्ट्रंबासो बिथाङा मा लाबोनो हागोन बेखौ नायनानै साखाफारा जानानै मानो होनना बुङोबा एमपि भटआव भट होयो खिन्थु एमपि भटआ टटेलि डिफारेन्स दे खिन्थु माखासे पाब्लिक आइयाफोर रायजो राजाफ्रा साननो हागौ जे बै जेनेबा नोङो माबानि खेत्रयै जेनेबा थाखा फैसा होबाल'सो देरहागोन एमपि खेत्रआव एमपिआवथ' मालाबाबो थाखा फैसा देरहाया कारन नुनो मोन्दों जे 10 बोसोर हिरा सर'नाया मा सिस्टेमाव नाबर बानायफ्लानानै बोरै देरहालांखो थाखा फैसाथ' बेनाव गैयामोन कारन एमपिआ जाबाय सिम्पिटि भटजोंसो जायो बेयाव जाय बांसिन पाब्लिकखौ एट्रेक्सन खालामनो हायो कनभिन्स खालामनो हायो बेबायदि केन्डिडेटआसो देरहायो आं बेखौ दिनै स्पष्ट खोथा बुंनो सानो बे मोनसे थार बाथ्रा रायजो राजाफ्रा बिथां बुंबाय मानो होनना बुङोबा इउपिएलपिआव आं बेबायदि बारे बारे बुंगासिनो दं बेबायदि केन्डिडेट गैया दासिमबो बे स्पष्ट खोथा जल्पना कल्पनानि खोथा बियो कारन आंनि बुंनायनि खारना जाबाय बेनो ओंखायनो आं गुरै मोनसे खावलायहरनाय जाय बिथां इउपिएलपिखौ आरो लोगोसे नांगौबा नोंथांमोना इउपिएलपिआव खालामो बिटिसिनि खेत्रआव खालामफिनना जेबो आपत्ति गैया अथ'बा खिन्थु नैबे खेत्रआव आं बुंनो सानदों इउपिएलपिआव बेबायदि फिटेस्ट केन्डिडेट गैया जाहाथे खुनु माने गुलाय गुजाय जायालासिनो जिहेतु जोंनि पिआरपि पार्टियाव फैनानै नोंथांमोना नैबेनि खेत्रआव जे दिल्लीयाव माखासे जोंनि माखासे मोननो गोनांखौ समाधान खालामनो जाहाथे चान्स हो मोनसे आं बेखौ बुंनो सानदोंखि एमपिनि खेत्रआव कारन एमपिआव मोनसे बिराद पावारफुल भइस गोनां केन्डिडेट नांगौ नङाबा जों ओरैनो बेकार हरनाय जागोन आगोलनि बायदि नङाबा नै आरो दस्रा माबा खैसार जानानैसो आबाव दस्रा देरहालांनो हागौ दा आं बेखौनो बुंनो सानदों ओंखायनो आं मोनसेल' गुरै खावलायगोन जिहेतु दिनैनि खेत्रआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि बारे बारे आं बुंदों बेखौ आरो नै सेकेन्ड टाइम आं बुंबावगोन गोबां समनिफ्रायनो नुनो मोन्दों जिहेतु इउपिएलपिनि वार्कार्सफोरखौ बेखौ बुंनो सानो एमपिनि इलेक्सना टटेलि डिफारेन्स जायो बे मोनसे सामान्य पन्सायत इलेक्सन बायदि बिटिसि इलेक्सन नङा एमएलए नङा कारन आं 2019आव जेब्ला आं निर्बाचन गेलेदोंमोन इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आं जथेस्थ' आङो 11,000 जार फले मोननो हादों आं दिन रात खस्थ' खालामदों एकमात्र 11,000 भट मोननो हानाया सक्तिया जाबाय आंना भइस दङ आरो गोबाङैनो आं खाथिदों बेनि खेत्रआव आं मोन्दों दा ओंखायनो फैबाय थानाय आथिखालाव आं बेखौल' बुंनो सानो बारे बारे आं बेखौ गुरै खावलायदों आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ जे क'क्राझारनि खेत्रयै आं अकल माथो क'क्राझार चिरांनि खेत्रयै आं बुंगोन कारन आङो फुरा बिटिसिनि खोथाखौ रायलायनो हानाय नङा जिहेतु बाक्सा उदालगुरियाव गावहा निजा बबिया केन्डिडेट थागोन आं बिथांमोननि थाखाय आं जेबो बुंनो साना बिथांमोनखौ कमेन्टमेन्ट उल्था फाल्थाबो सिदा होनो साना जे बिथांमोनखौ आं मोनसेल' गुरै खावलायगोन आंनिफ्राय जे नोंथांमोना जुदि स्ट्रं केन्डिडेट दंबा नोंथांमोनासो जाय बबे केन्डिडेटबो सोरखौ बिथांमोनाबो होदों जे उदालगुरि बाक्सा आरो बे खेत्रआव आं जे चिरांनि क'क्राझारनि खेत्रखौ लानानैसो आं दिनै रायलायनो फैबाय थानाय बिसुखुथि 2024आव पिआरपि पार्टिनिफ्राय देरहाना बे निश्चित जयजुक्त जागोन मानो होनबा गोबां जनगोष्ठी गोबां स्टुडेन्ट इउनियनजों आं डिसकास खालामदों खिन्थु बे खोथाखौ स्पष्ट खोथा बुंदों बिथांमोना जोंनि एबार क'क्राझारनि खेत्रआव जों पार्टिखौ नाया जे स्ट्रं भइस जाय जोंनि गांनाय उखैनायखौ फुरा खालामनो हायो जे बे केन्डिडेटनो जों एबार होगोन खुनु जों इउपिएलपिआव सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपिबाबो जों बेखौ जों सारा सास्ति खालामनो गोबां सम फिनबाय आरो मालाबाबो जों थाइसेबो मोननो हायाखै एमपिनि खेत्रआव माहांकरनि पुन्जिखौ एमपिनि पुन्जिखौ दा बे खेत्रआव जों फैबाय थानाय दानाव जे नोंथांखौ जों फैनानै फैबाय थानाय दानाव नोंथांनि पार्टिनिफ्राय जुदि होयोब्ला मोजां स्ट्रं केन्डिडेट जों निस्सय हेल्प होगोन होननानै एसे बुंदों आरोखि एसेखिनि बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोबथेसालिनि आलासि सांग्रां जा नों आं सोरबा समाजनि जानानै रायजो राजानि जानानै नों आंनि जानानै सोरबा गेदेरमानि सायाव भिडिअ खालामनो हानाय सोरबा इउटुबारा पावार गैया सोरबा निउसनि बिथांमोना जेबो प्रमाण प्रथ गैयालासिनो मोनफ्रोमबो माखासे बिथाङा मा भुल मावदों बिथाङा मा गोरोन्थि मावदों बेसेबां सैथो बेफोरनि गुदि खिथा लानानैसो बिथांनि सायाव कन्टेन्ट लाबोनो हागोन सांग्रां जा जोंनि बर' हारिनि इउटुबारफ्रा सांग्रां जा सोरबा एमसिएलए सोरबा एमएलए सोरबा गिदिर गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जाहाथा कन्टेन्ट लाबोयोबा जोबथेसालिनि आलासि जानो थांगासिनो दं सांग्रां जा सोरनिबा सायाव कन्टेन्ट लाबोयोबा सोरनिबा सायाव भिडिअ लाबोयोबा थख' प्रमाण थानांगोन
थख' थख' बिथाङा मा भुल मावदों बिनि लिखित थानांगोन बिथाङा गावनि खुगाजों अबे खोथाखौ गोरोन्थि बुंदों अबे खोथाया बेसेबां सैथो बेफोरखौ प्रमाण होनो हानाय जानांगोन बेफोरखौ थख' थख' सोरनिबा सायाव भिडिअ लाबोयोबा सोरबा भिडिअ बानायजाग्रा बिथाङा जुदि नंथारै माखासे भिडिअखौ जुदि सोरनिबा सायाव लाबोयोबा जाय भिडिअ बानायजाग्रा बिथाङा जुदि पुलिसनि राहा लानानै आयेननि राहा लानानै जाय भिडिअ बानायग्रा बिथांखौ जोबथेसालिनि आलासि 6 मासनिफ्राय 6 बोसोरसिम जेल जानो थांगासिनो दं साबधान जा